BTR Recruitment 2023 जों बेयाव बड' जिके थियारिथि लानाय जागोन। बेयो जोंहा जानो गोनां आनजादनि थाखाय खूब इम्पर्टेन्ट जागोन। नोंथांमोना अब्ला फारि फारि नायलांदो आरो कुइसननि एन्सारखौ हारसिं होनो नाजाग्रोदो। अब्ला फैदो जोङो जागायनोसै। कुइसन नाम्बार 1 आव दङ जोंना गाहायाव होनाय बबे मोनसे गोरा आगजुजों गंसे कम्पिउटारनिफ्राय गुबुन गंसे कम्पिउटारसिम लाइजाब दोनस्लायनो हायो। माने मोनसे कम्पिउटारनिफ्राय गुबुन मोनसे कम्पिउटारसिम फाइल ट्रान्सफार खालामनो हायो। नोंथांमोना अपसना मोनब्रै दंखायो। बेनि मादाव बबे कारेक्ट जागोन बेखौ नोंथाङा सानदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जोंना जायो मा? अपसन नाम्बार डि, USB फ्लैश ड्राइभ बेयो। दाना फैदो जोङो 9 नम्बर कुइसन नायनोसै। 9 नम्बर कुइसनाव दङ गाहायनि बबे दैमाया हिमालय हाजोमानिफ्राय सोमजियाखै? मोनब्रै अपसननि मादाव नोंथाङा बासिदो। अब्ला कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार डि, नर्मदा। दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 आव दङ बेसेबां दुंथायाव दैया गोबांसिनथार रोजाथि थायो? मोनब्रै अपसन दंखायो, नोंथाङा नायनानै लादो। ओमफ्राय नोंथांनि साननाय बायदि जागोन ना जाया बेखौ मिलायनानै लादो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डि, 4 डिग्री सेल्सियास। नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 आव दङ बबे समाज बिगियाना धोन दौलतनि दिहुनथाय, रानसारखाय आरो बाहायनायखौ फरायो? बा मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बि, रांखान्थि एबा इक'नमिक्स। नेक्स्ट कुइसन 5 नम्बर कुइसनाव दं भलिबल बादायनायाव मोनसे हानजायाव साबैसे गेलेग्रा थायो? नोंथाङा बेखौ मिथिखागोन। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार सि, 6। दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 6 आव दङ भारतनि मोनबेसे रायजोआ आसामजों सिमा रानलायो? बा इम्पर्टेन्ट कुइसन बेबो। बा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार बि, मोनस्नि। बेफोर जाबाय नोंथाङा साइडआव नायनानै लादो मा आसाम, मा वेस्ट बेंगल दङ, अरुणाचल प्रदेश, मेघालया, त्रिपुरा, नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम। बिसोरो गासै मोनस्नि। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 7 आव दङ गाहायाव होनाय हादरफोरनि गेजेराव बबे हादरा आसामजों सिमा रानलायो? बा आसामजों सिमा रानलायग्रा हादरा जाबाय बे मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन भुटान, अपसन नाम्बार डि। दा नेक्स्ट 9 नम्बर कुइसनाव फैदो आसामनि हादरसायारि दंफाङा मा? नेक्स्ट माने स्टेट 3 खौ सोंदों। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन मोनब्रैनि मादावहाय अपसन नाम्बार ए, हलं। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 9 आव दङ पुवामका आरो हयग्रीब माधव मन्दिरा आसामनि बबे जायगायाव दङ? अब्ला कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अबाव? अपसन नाम्बार डि, हाजोआव। दाना 10 नम्बर कुइसनाव फैदो जरहाटआव थानाय साहा बिजिरसंनाय फसंथाननि मुङा मा? होमबा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार बि, थख्लाय टि सेन्टारखौ सोंदों। बेयाव एन्सारा जागोन अपसन नाम्बार बि। नेक्स्ट कुइसन नाम्बार 11 आव होनदों गिबिसिन असमिया राव गोनां सावथुननि मुङा मा? बे कुइसननि कारेक्ट एन्सारखौ नोंथाङा मोनब्रैनिफ्राय बासिदो। अब्ला आं बेनि एन्सारखौ होनोसै। बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सि, जयमति। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 12 आव दङ स्वराज हान्जाखौ सोर गायसनदोंमोन? होमबा नोंथाङा बे मोनब्रैयाव नायनानै लादो अपसनखौ। दाना होमबा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार डि, मतिलाल नेहरू आरो चित्तरन्जन दासआ बेखौ गायसनदोंमोन। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 13 आव दङ भारतारि संबिजिरनि बबे खान्थिया धोरोम, फोलेर, हारि, आथोन आरो जोनोम जायगानि सायाव सायख'नायखौ हेंथा होयो? अब्ला बेयाव आर्टिकेलखौ सोंदों। बा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना आर्टिकेल 15, अपसन नाम्बार सि आ बेनि कारेक्ट एन्सार। दा नेक्स्ट कुइसन 14 आव दङ 10 लाख करोड़ बाजार बेसेन गोनां बबे कम्पानिया गिबिसिन भारतारि कम्पानि? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार डि, रिलायन्स। दाना कुइसन नाम्बार 15 गाहायाव होनाय बबेया आसामनि मोनसेल' रामसार साइट बिलो? होमबा बेनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना बासिदो। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन दिपर बिल।
The next question number 16. गाहायाव होनाय बबे मन्थ्रि बिफाना बेटि बाचाव बेटि पढ़ाव मावथांखिनि सुलादजों लोब्बा गैया? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर बी गामियारि जौगाथाय मन्थ्रि बिफान एबा मिनिस्ट्री ऑफ रूरल डेवलपमेंट. The next 70 number question. आसाम मेडिकेल फरायसालिमाया बहा दं? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंहा ऑप्शन नंबर डी डिब्रुगड़आव. The next question 80 number questionआव दं गाहायनि बबेखौ बोखारनायजों भारतारि संबिजिरनि खान्थि 17आ लोब्बा दं? होमबा बे मोनब्रै ऑप्शननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी सुवा. The next question number 19 आव दङ गाहायनि बबे जायगाया पेट्रलियाम सेक्टरजों लोब्बा दङ? ऑप्शन मोनब्रैनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना मार्केरिटा. The next question number 20 आव दङ बबे हादराव बयनिख्रुइबो सिगां गुड्स आरो सार्भिस टेक्स एबा GST आ गनायजादोंमोन? बेबो इम्पर्टेन्ट कुइसन. बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर बी फ्रान्स. आरो भारताव माब्ला जायामोनबा 2017 आव जादोंमोन. बेखौबो गोसोआव लादो. दाना 21 नम्बर कुइसन दङ हिउएन सांआ सोर राजानि खुंथायनि समाव भारताव दावबायफैदोंमोन एबा दावबायफैयामोन? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना सोरनि दिनाव फैयामोन बेयो हर्षवर्धननि समाव फैदोंमोन. नेक्स्ट कुइसन नम्बर 22 आव दङ गाहायाव होनाय बबेया इकनमिक सार्भे अफ इन्डियाखौ दिहुनो? इकनमिक सार्भे अफ इन्डियाखौ दिहुनो होननानै सोंदों. अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंहा मिनिस्ट्रि अफ फाइनान्सआ बेखौ दिहुनो. दा 23 नम्बर कुइसनाव दङ गाहायनि बबे जायगानिफ्राय महात्मा गान्धीआ भारत नागार सोमावसारनायखौ इं 1942 मायथाइयाव जागायजेनामोन? बबे जायगानिफ्राय बियो क्वेक इन्डिया मुभमेन्टखौ 1942 आव जागायामोन बेखौ सोंदों. अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर सी आगस्ट क्रान्ति मैदाननिफ्राय बियो जागायदोंमोन. बेखिनियावनो जोंहा कुइसना जोब्बाय. थेंक इउ नायनायनि थाखाय. नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला लाइक हो, साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो नेक्स्ट भिडिअखौ नायनानै था. थेंक इउ.